गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो खेबसेबाव जय हिन्द। लोगोफोर आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन जायफोरा आंखौ मोजां मोनो बे भिडिअखौ जोबजासिम खोनासं। आं बे भिडिअनि गेजेरजों फंथामसोल' बाथ्रा बुंगोन। जोबनायाव बे बाथ्राखौ नोंसोर मोजाङै गोसो होनानै खोनासंनानै लायोब्ला जिबनाव नोंसोर गाब्रनाय नङा। फंबाय बिनानावमोन, आंखौ दा गोबाङानो बुंहरगासिनो दङ, आदा BCAA आरो GDनि सायाव मोनसे भिडिअ बानायनानै बुजायना हो। फंबाय बिनानावमोन, आंहा GD आरो BCAAनि सायाव जेबो बुंनांगौ गैया। थेंक इउ। लोगोफोर, आङो मानो जेबो बुङा? दिनै आङो न'निफ्राय बाहेरायाव थायो। 24 घन्टा डिउटि। 24 घन्टा डिउटियाव सानसेयाव 1500 दरमा मोनो। खोनाबाय? नुवाखै फाग्ला बायदि खानायफोरा माबायदि जालांजोबखो? सिनजानो सम गैया। सम लानानै 3 घन्टा 4 घन्टाल' उन्दुनो मोनो। फुङाव 4:30 सिखारनांगौ। रेडि जानानै 5टा जानाय लोगो लोगो 5 किल'आ बिखुङाव खा सानफ्रोमबो। 5 किल' बानांगौ 1 घन्टा। 5:40निफ्राय 6:40 लासै 1 घन्टा फुङाव खारखानांगौ, एक्सारसाइस खालामखानांगौ। बेनिफ्राय 8 लासै नन स्टप। 1 घन्टा खारखांनायनि उनावबो मालाबाबो जों बिसनायाव गोलाव जानो मोना। 24 घन्टा डिउटि, बिमा बिफाखौ फन हरनो सम मोना। सम लानानै बेफोरबायदि कन्डिसनाव जायो। आरो मायबा मोनसे जायोब्लाबोथ' नायनो थांनो मोनबावा। नंना नङा? अब्ला आंहा 24 घन्टा मावनानैसो आं 1500 दरमा मोनो। अब्ला आङो सोरखौ मा बुंबाय थानो? फंबाय बिनानावमोन, आङो नोंसोरनि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंगोन होनना बुंदों ना। मानसिया, नोंसोरो मालाबा न'फोराव बा बबावबा बाथरुमफोराव बै खना खना नायोना, जालि बामलेमा किरा मकराया मा जालि खायो। बेनिफ्राय जालि खानानै बामलेमाया गावनो न' लुयो गाव थानो थाखाय। बे बामलेमाया गावनि न'आवनो गाव फासिना थैफिनो। बुजिबाय फंबाय बिनानावमोन? नोंसोर नुदोंना नुवाखै? खिन्थु आं गोबां नुबाय। किरा मकराया गावनो न' बानायो जालि, गावनो बे जालियाव फासिनानै नांथानानै थैनायखौ आं नुनो मोनबाय। थिग बेफोरबायदिनो मानसिया, खोनासं, दाखालि बावै मा जासोदो एग्जाम्पल होनना बुंनोसै आं। बर' हारिनि गेजेराव मा बर' हारिनि मोनसे हारिनि थाखाय नांग्रा NLFB, बेफोर NLFB जाबाय। थानो हायासै, खारफिनबाय। नंगौना नङा? खारफिननानै सोरबा सोरबाया हाथियार आखायाव लानानै सोरनियावबा फैसा खांबाय, गावसोरबो मालाय सोरखौबाबो बुथारबाय, गावसोरबो थैबाय। बाथ्राखौ आं मा बुंनो थांनायदो बुजिदों ना? अब्ला दाख्लैबावैनि जायफोर बेफोरबायदि खामानि मावदोंमोन, बै बर' हारिनि जोहोलावफोरा, बिसोरो जालिखौ गावनो खागोन ना खायाखै? साननानै नाय। जायफोरा दाख्लैबावै भुल खामानि मावबाय, मोनसे संगठनाव हाबनानै ओंखारफिनबाय आरो गाज्रि खामानि मावबाय, गावनो थैबाय। हावा बायदि सप्तासेनि गेजेरावनो थैलांफिनबाय। अब्ला नोंसोर नायगोन नायाखै? बामलेमाया मा? बामलेमायाथ' मोनसे माबासो। बामलेमाया दिनै गावनो जालि खानानै गावनो थैयो गावनि जालियाव। बेनिफ्राय जों मानसियाबो मा खालामना लादो? गावनो जालि बानायनानै लादो। बेनिफ्राय गावनो थैदो। मायबा गोनांथि? गावनो एसेबां रोंखा राखा, एसेबां बुजिनानै बेफोरबायदि खामानि मावोब्ला मा जागोन? गावनो जालि बानायनानै गावनो थैयो। फंबाय बिनानावमोन, आं बेखौनो बुंगोन, जोङो मानसिया किरा मकरा बायदि मालाबाबो थांनानै थानाङा। जों मानसिसो। जोंनाव साननो हानाय गोहो दङ, जोंनाव खामानि मावनो हानाय गोहो दङ। गोदाव सोराव थिनानैबो मोनथियै बायदि किरा मकराफोरबायदि गावनो जालि खालामनानै गावनो जालियाव फासिनानै थैफिनना। आं एग्जाम्पल होननानै बुंदों आरो बाथ्राखौ, गाज्रि मोननाङा। दाख्लैनि काहानिखौ लानानै गावसोरनो हाथियार हमबाय, सोरखौबा दाबि खालामबाय, माबा जालिखौ गावनो बानायदो। गुबुनाथ' रावबो जालि बानायनो हायाखै बिसोरनो। सोरबा गुबुना बिसोरनो जालि बानायनो हानाय नङा। रावबो बिसोरनो गुबुना जालि बानायनो हायाखै। गावनो बानायना लादो जालिखौ, बेनिफ्राय गावनो थैदो। जों मानसिब्ला फंबाय बिनानावमोन, किरा मकरा बायदि जानाङा। मानसि हिसाबै खामानि माव, मानसि बायदि थांनानै था।
आंनि भिडिअखौ जायफोरा गोसो होनानै खोनासङो, जायफोरा मोजां मोनो आंखौ, बे बाथ्राखौ मोजाङै खोनासंनानै ला, जिबनाव गाब्रनाय नङा। लोगोफोर, अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै। जय हिन्द।